हामबाय ननबो तिनि अब सातपारा ओ जों बसाजा अब खाथानसा क्लाब बर' क्लाबनि कैसा नक नांगौनि दा बेखाय मोनबाबो अब एमएलए फानबाय अब रजाखा क्लाब दंनानै नांगौ क्लाब कैसा तामगा जों जदि क्लाब रक दं गाय क्लाबनि बिसिंथे अनेक डेभलप रक नुक जागौ तामगा गाय पारा आमचाइ रगो समाज रक नति सानानि जेरै रक नति सानानि सिक्ला रक नति सानानि गांगा क्लाब रक दंनानै नांगौ अनेक किसु क्लाबनि बिसिंथेबो हामग्रायनि लामा फायो हिनैनाय क्लाब रक दंना नांगौ ताबो तो बियां ड्राग्स आखरक बिसिंथि रगो जेरै रक कुलुप दंमानि जरा अ क्लाब दंगुइनाय बर' कक गाहाम बिलायै बा कक गाहाम सालायै रगो खेला दुलानि बिसिंथि खेफ्रक आगो खुमनैनो अमाहाके मात बगाना अ मात रगो गपराय समनो बर' फुटबल रक एंखे बा क्रिकेट रक अमति खेला रक नारगै रगो दंलाय माबा अम हाइवान सुगुनु नि अरखाय कासा क्लाब नक रिदि माने मुटामुटी पाइख्या तै साप्ता कासा एंखे साप्ता कासा किसा उपरक गाना ग्रिल ट्रिल थेपाबाय टाइल्स रक किसा थेपाबाय को कालार रक दिनन दंको बाकी दंको आबनो वांगिना बुसुक जरातै सामु आगो खाहैनाय फाइनाय फै माने ओमफ्राय दिनै अर सिमिया ताइ कासा जागा काबार खायगा आबोखाय दुमति आबोखाय बिगदास बिसिकलायो आरो हंकाय आर कासा गतंगो तामनानि आबो मन्दिर दङ अ मन्दिरावबो जत आबो सारा तिरपुरानो हिनि मानो अब मन्दिरनो सिनिया गरै नि सालायो ओंका आरो मन्दिराव फायो अनेक बर' हामै थाङो अनेक बर' मानसि खायजाग्रक हाकसाल रंनि फायोना आरो थुनानि जागारक गरै हिनि नाय दाबि खायमान बागै न आर कासा रेस्ट हाउस नि दरकार हिनि आर कासा रेस्ट हाउस कासा तांजाका खूब कटर खान तांखा आरो बर' रक फायो गय दंफाय माना जात 3टा रुम खलाय नायखा आं थाङै नायखा थाङै नाय मान कटर खान जाक 40 नि किसासो उपरंगानो yang warmani bis rok no abu tegi solai jak kai খুব মোটামুটি কটর খান তাংজা আবু bo paya ko abu to ordek tisai tongo abu bo tin paya na asa khayo tamgo wati rok ni bagi nai kisas ara samu kebni to nka amu haike aro boro rok hamkrai ni bising ti wan sugino सुबिदा नि बागै wan sugino aro bo kasari ka MLA fan bising ti klai ni ona ang tin visit khelai তাই কাছে গাঙ্কাই চম্পকনগর বাজার খুব অসুবিধা নয় তখন আরও NS नि সামু চলিতমান ন্যাশনাল হাইওয়ে नि সামু আর ও কাছে বাজারাव খুব প্রবলেম মান বাগে বড় রেঙ্গিনাই थांगैनाय कक सालायगा बेलायखायनो आरो जोंजाल गलायजाक आबो मुख्यमंत्री आं चिठी बरिखा डाइरेक्ट बरमालायखा मुख्यमंत्री बाय आं पैसा मालायनाय बाहाय आबो सालायनायानो खानाथ' आंनि कैसा मीटिंग दङ डिस्ट्रिक्ट इलेक्ट्रिसिटी कैसा कमिटि दङ आरो मीटिंआव जुदि आं जुदि थांजाखांदां फैबा आरो किसा कक सालायनो हायानो तामकार जोंनि MP बिप्लब कुमार देब ब चेयारमेन दंमोन आरो दङ आरो बरगय मालायगांखाय अ सोमोन्दै बाजारनि सोमोन्दै रावबो कक सायनायानो बाजार का बाहायके प्रब्लेम दं सल्भ खालायमान आवराव आन सुबिदा दं आमसुमता तांसो जते मानदा आमसायो लुकुरो गोबां मा जुदा निबो खाकति सुजु सुबिदार बा MLA फान्ड बाय मानै दङ ताबो जते बबो हाय वान सक तेबो मानदा आमसायो बबो हाय गाहाम खायनि बा सिक्लारनो खातंमुं फेकजने करि खायनि कक रक बबो हाय वान सक दं अब तो खेला दुला नि बिसिंथि कानो सिक्लारनो बो हामग्रानि बिसिंथि तुगना आमति रक तो वान सक जाक न एबं वान सक रुबे दङ दिसे हाबंनि बिसिंथि बो angkai tabu wan suk mani hingga angkai खेला दुला रंग नि मानि रक न रि wan amte hai wan suk jak bet cricket football amte volleyball नि बिसिंथि तो अक्रा रक थंलायो आकलायो angka abrok no tuibo wan suk jak no bahai ke klaiman buskangni step ma wan suk naita salaye no party ni through ma salainai bahai khlaya buskangni step boro manata amhai ke jemon club no kaisa asugri mahai aro kaisa rest house asugri mahai amahai natai kaisa angka be school rogo kaisa bumarok thangka kai tongnani jaga kri amte bisram kar rok abrok sanjak rok tongo bahai ke
রিমানায়ানো কাবার খাইমান ফান্ড তো অনেক লিমিটেড ফান্ড 75 লাখ বাই তাম খাইনাयनि আবো मा কিন্তু কিটা কি খাই মা থাंनायदा हामबाय अर्नक iko muli bako pugari bagai kata बर' रक फाके tongani पुजारी आ जागा नंगरत पुजारी वो माने ताम ताम नाय नरक अरब iko nogrong nai mani emla nogrekha kai ko song khusin kata kaham nongkha कयटा रूम का साराम जाखा नक दिनि tinta room khai salam jaka तीनटा रूम का साराम जाखा बबा हाय मा तंखा नरक जे एमएलए नि बखाक्ति अ तीनटा रूम नक कटर कटर के मान kaham ma tongkha khusi nongkha songbo इनका तिनि जे बाथां एमएलए बो फाइनाय फेका ना ताबो जरते ताइ ताम ताम नर जिंगारन ताइ ताम ताम को पसना तो abo tai tam no saisine ब कामी अब abo dumti kami मानदाम से निकले बला ना मानदान एमएलए गई हातिने हान्या फेका मैडम न ताम को कसना madam ma ba belai hambai marata nogrong ma bagai इनका जे नंग जे पुजारी न नगरु माने पुजारी खे साबो an besakano an besakosu इनको मुंगता म sojol dadri ब ताम मटानि पुजी iko ma bodro kali और पुजियो और बर रक फाइ कि पेशेंट रक रुगी रक नाइजे फायो बा हाय और मता खुलना फानि रंदा और नक बाथाने रेसा बसरजा baksa rugi bari rong kai ba oron tono nyayo ke nogro koroi hne ko madam no sakai madam rekha khusin khata sang tabu ton thokata rugi rok khaibo निन मुंखे ani mong sampari debema हामबाय अब हाय के नंनि थाने क्लब कताल मानमानि बबा हाय खातुमु तंग नंनि पुलियानो आं नं मेरे पार्सन हामबाय पयताय अबनो सिनि फार्स्ट भिडियो दंनाय सिनि 11 मानदाय सिनि मेडम नो सिनि 11 मानदाय जे मेडम जों बनो रिक्वेस्ट खाके मेडम जों मरो क्लब काइसे सिनि सातराव नांग नै आबनो बिसिं बिसिनो सिनि मेडम सामानि जोंनो बबिनि सामानि जोंनो सुकुंगि रेखा अबनो बागै बिलाय तंथका ताई मेडम तिनि हाइजराव सिनि खा थानसे क्लाबनो विजिट खाइबायका विजिट खाइबा माने या गलो जोंरो मेडम साजा खाते बटा गिजाखा नरो एक सप्ताहनि मथे तारातारि से पाइदि ता मासलेरि तंखा तेबो सिनि खानो सपुङै जोंनो बिलाय के मेडम खाकसाङ माने जोंनो लगिरि फयम बागै बिलाय केनो तंथका आं ताई जों एक सप्ताहनि मथेनो आं बखनान सिमरो डिउटि दङैनो जों मिस्ट्रि रक्तै जों दाति सामु गायनाय ताई जों अकलाबनि बिसिंकै सिनि मेडम न जों बिलाय हामबाय जानगौ नंग निन मुंखे आंनि मुंगाय मनोज देवर्मा आं सातपारानि गामिनि न बबा हाय वानसो क्लब नि होते ताबुक जे मैडम क्लब क्लाइसा कटाल तांगेरि खानो तंथाय नक अ क्लब बिसिंति आमसानो ताइसा काहाम गाइडलाइन खाये आमसानो लुकुरकनो फेकजने करि खायने बागो वानसो ब्लैक क्वेश्चन काहाम सिन मीडिया दारा न आं ब्लैक न हामबाय मारो क्वेश्चन खायमान बागै मीडिया बचतो बरक नुगो ब्लैक ए हामबाय मारो मैडम न जोंतिनि अ क्लब मामन बिसिंगो सिनरो गोबांमा एलाकाव ड्राग्स जानाय अटस गोबांमा सिखं माखा दं हरजराव गोबांमा मानैरो लुटपाट दंलायो जोंखा थानसा जे क्लाब माखा अ क्लाबाव सिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दंनाय जों अमा हायगानो हामिया बयानो जों बाहायकै गाहामै मेसानाय जों हामियानो जों बसखाङो क्लाब अ क्लाबनि बिसिंतै जों गाहामनोसे जों बसखांतनाय हामियानो जों बेबा खिबिनान बागै जों तिनरो क्लाब संजाका मेडमनि बिसिंतै मांखा अबन बागै बिलाय हामबाय कुइसन खायबन बागै हामबाय